श्रीरामपुराव फिन आरोबाव गोबां बिबांनि जौ हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंग सिमानि श्रीरामपुराव दिनै फिन आरोबाव सिमालटापु पुलिसा 31 नं राजा लामायाव सिग्रोमनायाव गंसे ट्राकनिफ्राय गोबां कार्टुन जौ हमनो मोनो। मोनथिनाय बादिब्ला पुलिसा गारिखौ लाखिनो इसारा होब्लाबो गोब्राब सिब्राबनानै गारिखौ लांखारनो नाजायो गारि सालायग्राया। नाथाय सिमालटापु पुलिसा उन होसोनानै गारिखौ हमनो मोनो। नाथाय गारि सालायग्राया खारग'यो, नाथाय लोगो सालायग्रा भास्कर कुमारखौ पुलिसा खायो। हमजानाय ट्राकनि नम्बरा जाबाय BR 06G6340। हमजानाय जौनि बेसेनखौ गोबां लाख रांनि जागोन होननानै पुलिसा खौराङाव मिथिहोदों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।